बिदिनो आरो जिबि खायसे पेशेन्ट नाय फैमानि अबखाय थांनाय 24 तारिखआव आं एलाका गुनि थांखा मंगे गामि ब्लक आन्डाराव मानिक बाजार एडिसि भिलेजाव आं दखुन गुरिनि थांफ्राव एलाका गुरिफ्राव आं गासै खानाखा पेशेन्ट दङ दादा आं पेशेन्टआव नायनो थांगा आरोगिनो बुंगा रश्मि जमातिया बनि बयस 16 बोसोर ना बो कलेजाव फराय दं फार्स्ट इयार बो प्राय 9-10 पास संखा बनि बहक बिसिंग टिउमार उनि दंखा बरक 5-6 मास सिगां खायसे बरक सिम्पल ट्रिटमेंट खायगा तेलेमराव आप सुंगर फिक खायगा आप टिउमारनि साजा बरक किन्तु बेलाय के कपाल हामिया दुर्भाग्य बेलाय बिग्रा रां पूजा करने बगै बरक कोनो ट्रिटमेंट खायमलिया तबखे बरक आ टिउमार तरुई आसराय लुमुई दंखा कलेज थांमलिया आपन लुगुई आं बेलाय खन खारि अखा आं लगे लगेनो आंनि गारिगो दागै फैफैगा तो बयबो जिबि भर्ती करिखा ताक बनि ट्रिटमेंट चलै दङ बेलाय वानानो संसाचिनि तिवा सारक बेलाय गुरिनि बगै कुन डाक्टर थांमया बिथि सामया डक्टर काहाम नायदोंमया अपनि बगै आं वान नुगै तिनि बनो और जिबि भर्ती करिखा आं निजेनि बनि बगै चालौनाय खरसबो चालौनाय गोबां मानबो टेस्ट नां दंखाबो बरो बेलाय होना जाखा डाक्टर रक तम आगे तबया बरो 6-7 मास सिगां तबा नांमानि बरो फैसा करिनि बगै तबमाया बरो हाकिसे सिमा थैसिनाय ओमहाय अबस्था नंगा बरो के बेचारनाय गरै बेलाय बिक्रा बरो कुन जा जुमि गरै नक चिकन सातंगो प्लास 2 बोसोर सिगां बनि बुखाव थै थांखा बुखाव गरै बेलाय असहाय आबंगै आं तबनो नाय दंगो ता अगो जिबिगो चिकित्सा खाय दंगो आं डाक्टर रै मलायखा बरो ताबो टेस्ट खाय दंगो गरै कैंसरनि हांखाय आबो हामनाय बरो ऑपरेशन खायनाय बरो ऑपरेशन खायनाय बगै टाइम नांनाय हिसाब पुरा टेस्ट खाबिनि परेगो बनो बरो ऑपरेशन खायनाय बे नाङानो 2-3 सप्ताह नाङानो बनो हामरना बगै बेताबो जों बनो फायलेखै आं खागागो माहाय गोबां माथिं बत्तिफ्रा रायजो दङ गरिबनि बगै गरिबनि बगै रांखौ जाकरिनि बगै पुरा गाहाम ट्रिटमेंट माया डक्टर गाहाम बाय नायजाक माया बिथिरो माचाया अबंगै ओमहाय गोबां मा डिजीज दङ ओमबो वाटर बर्न डिजीज जों साइमनो चितिबा रायजो दै हामिया दै गाहाम मानुंगिया सेफ ड्रिंकिं वाटर मानुंगिया आबनि बगै बेक्सिबाक बरन भगि रुगिंगो ओमहाय टिउमाराव अबहेंगो एकमात्र कारण खाय दै रक गाहाम मानुंगिनि बगै हामबाय